Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौहाय आंनि बे गोदान मोनसे चेनेल भ्लगावहाय बरायनाय जाबाय स' लोगोफोर दा आङो फुल देलायखांबाय आरोना हेपि नामाव थाबोदो स' आङो दा थांनो नागिरदों गरेस्वर नङा ब्लगाव थांनो नागिरदों आरोना मोनसे खामानियाव मा खामानि मानि थाखाय थांनो नागिरदों नोंथांमोना भ्लगखौ जोबजासे नायबानो जाबाय लोगोफोर थुदोंबा भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बिबारा दाखालि खिथिदोंमोन आङो नायले साफ्रायनो होलाय sin namun kadulin जोंथिं फानखांबाय नामा आं उनाव सफायदो दानिसो मुखं माबा नायनो फैनानैसो आइ मोनाबो मोनदो नामा हमनाय खिथिनि र' भिडिअआव दिनै जोंथि डेन्जार ना मोनदोनै लोगोफोर बिखुनजोफोरा डेन्जार ना हमबाय थादो सोरनि गैया दखनिलाय लांबाय नामा नोंनाबो आंनिया हाजावखायाखै दासो हाजावखादां माला फुङावनो मोनदोनो ब्लगाव थांनि र' बुजा होनदो आइया लामाया बुजायनो दखनायनिया फानखांबाय आइयाबा सोरा फानदो जानोसो लांबाय नोंनिया जिंथिं थाबथाबायदोसो एखे नाया जि थपा फायो होनदोसन माबाया आइया पुपुर दखाननिया मायाव एकदम गरायाव ना 100 ग्राम 150 ग्राम नोंखिनालाय साफा खालामना लाबाय नामा नोंसोरो बाराय धुपसौ लगायनानै नै लोगोफोर थाम्फै अरैनो थाम्फै Hey guys, थ' फाइनालि जोङो गरेस्वर ब्लगा मोनहैबायमोन नै नोंथांमोना नायना लादो जोंनि गरेस्वरनि ब्लगा माबोरै ओमफ्राय ओरैबायदि मानसि जादोंमोन आयु ओमफ्राय स' गाइस जोङो जि खामानियाव थांदोंमोन बे खामानिया जायासै आरोना न' गाबोन आरो फायफिननांगोन बेबायदि गोदान लोगो नायनो थांजा जोंखौ बिब' बिनानावसो होनलायलायबाय आरोना अफिसाव सालि गोलाव थानायबो स' दिनैनि भिडिअआ बेनोसै नोंथांमोना मोजां मोनबा भिडिअखौ लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालामबानो जाबाय बाय So guys, नोंथांमोना जोंनि गामिनि भिउखौ नायना लादो नेचारेल भिउ ओरैबायदि ग्रीन फ्रेश हावा लानानै जोङो न'आव थांबाय थादोंमोन आरोना গাইজ কিমানো আৰু প্ৰকৃতিৰ ভিডিঅ' দি থাকিম সেইকাৰণে লাষ্টত মোৰ এই হাপাকালি ফেচটো আপোনালোকক দেখাই দিলোঁ আৰু বাই বাই